लोगोफोर खुसेंग्रा जावनो फैदों अखा बोथोर मा खालामनो हालाव थाङा मैयाव थाङा न'आव ओरैनो थास्लायस्लाय खुसेंग्रा जावनो फैदों दैमा सेरफ्राव मोनोना मोना नायलांनोसै जावनानै मा होनो लोगोफोर नोंसोरबो नायलांदो बालाबारिनि खुसेंग्राया माबायदि बिदिब्ला थुदो आंजों लोगोसे आरो लोगोफोर मोनसे बाथ्रा बुंबावनि आं बोरैबा जुदि आंनि भिडिअखौ नुसनबायदोंब्ला इउटुबाव अन्नानै साबस्क्राइब खालामलां आरो शेयारबो खालाम जाहाथे आंनि फेमिलियाबो एसे थाब थाब देरलाङो नोंथांमोननियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय खुसेंग्रा जावग्रा ओइ नै लोगोफ्रा खुसेंग्रा जावग्रा लोगोफ्रा नै होलांबाय आगोलाव नै खुसेंग्रा जावग्रा पार्टिफोर ओंखारखानियो जावजेनबायानो दै फार्स्ट टाइम बे खदाल आरो मिसेलाय फार्स्ट टाइम जावजेनबायानो अबे हा आदि हरदों नामा खोन्था एसे बालाबारिनि खुसेंग्राखौ इसोरनो माबायदि बालाबारिनि खुसेंग्राया नै एसेयावनो मोनो खदाल जावगोन मोनो नै मादिका नै लकेलसो बालाबारि न'आव थयो ओइ नोंखौ मोनायाव लायनाय बिसोरनो लकेलसो लकेल लकेलानो खर'खौ खोनाबा खर'थिं खोन्था आरो बिसोर लकेलानो नै दासो फार्स्ट मोनजेनहांदों नै नायलायनिफ्राय दा नोंथांमोना नै मोनसे जावबावबाय मोनसेखौनो जावबावबाय मोखां खोन्थायालै एफा लाजिनाङा नोंसोरो गामि जोङो मिथिबाय जावगासिनो मोनां जाबाय मोनां जाबाय एम्बुसो ओंखारो नामा एम्बु मोननाय नङा एम्बु नङा नै मोनांबाय हेलौ गाइस थांबाय गथ' हाबलांसिबाय नामा ओइ गेबेल होसिगोनसो नोङो गेबेले र' हा गोथांना एसे बाब आखायाव माथो सिथार गोजा माथो दं नालाय है मा बुंनो ए नै मेन बालाबारिनि खुसेंग्रा बेनो आंनो हरलाय नै आंनो हरलाय बिगुरा र' हरगोन आंखौ नै खुसेंग्रा मा खुसेंग्रा होनो बालाबारिखौ गुदुं दं नामा नायखारि ए दंबोरो बाला गावब्रें ना मोनो खुसेंग्रा गावब्रें ना मा होनो बालाबारिनि खुसेंग्रा नामा गावब्रें बबे नै ओरै मोनसे जाबावगासिनो आरोबाव ओइ नै दासो माबोरै मोनांदों नै ओरै मोनसेबाव दे लोगोफोर बिदिब्ला आङो दा जोबथारनायाव खोन्थानोसै बेसे बुरजा नै गांगोना लाबलाय थाइखंलायनो नै नै गांखौ नाय नै गांखौ नायलाय बिखुंनि गांखौ थाइखंलायनाय नै नै ओरै आरो सासे जावगासिनो गासै खदालाव गंथाम फिसासो जागोन नामा इयो मिथिला गुदुङा एसे मिडियाम मोनो जावग्राखौ नायदो नै ओरै जावग्राफ्रा नै नायदो ओरैजाय दे नै र' फिसायानो जागोन इयो फिसा आखाइलाय मा जाखायो गोजा जायालाय फिसा जागोन थारमाने गुदुङा फिसामोन ना नै इसोर एकदमबारे गाधा नै लोगोफोर दै सेराव बै दैमा दै सेराव जावफैदों जों गामि नङा जों गामि खाथियानो थेवबो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना बबे जावजाबाय मा जाखो नै जावजाफ्लांबाय बिदिनो नाय फिसासो माथो आं गिदिरसो सानदोंमोन फिसासो नाय दै लोंनो मेंगागोन आगोलनिफ्राय जावहैयो गुदुंखौ नागिरनानै स्लपिं मोनसिगोन फिसासो माथोलाय नै एसे जावगानो मोनो खदालजों जावगानो मोनो नै एसे आंबाय दासो जास्ट फैनाय थारमाने भिडिअ गुदुंखौ नायनाय गुदुङा माबायदि थायो बालाबारिनिया खुसेंग्राखौ नाय हगार आयौ थाखो लकेलखौनो जाव
थांखाबाय इयो थांखाबाय सिंग्रा थांखाबाय नुबाय नै माने फिसा माने बारा लोगोफोर जोबथारदों खोन्थासै बेसे बुरजा मोनो जावलांसै दा खोन्थासै आं जोबथारनायाव बेसे बुरजा मोनो गोदो उन्दैयाव जोङो खुसेंग्राफोरखौ नैजों एल'नानै बर'नोमोन नोंथांमोना मा बुङो बे नामखौ आंथ' नामखौबो मिथिया नैजों नै मा होनो बेनि नामा माथाय नै बुन दङ इयाव सासे जावगासिनो ओरै नै हारसिं ओंखारो नै बुस्थुआ जों दाङिसेयावनो नै जावग्राफ्रा नुखायो जोंना बास guys ini खादों खनग्रा जावनो फैनाय मानसिफ्रा नै साम'जों खनगासिनो आरो नै खांख्राइबो हमबाय नै होख्लायगासिनो सासेया होख्लायगासिनो नै साम' खननाया मोनदों मोननाय ओइ नै माखासे एन्जर जावदों इयो ओमफ्राय लोगोफोर नै इसिम मोनबाय जावनानै नोंसोरो नै इयाव दङ नैसिम ओमफ्राय नै एन्जर मोनदों मासे आरो नै बथल दंबावो नै बे बथल दंबावो बथलसे बेखिनिखौ मोनदों दे लोगोफोर बिदिब्ला बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नुनो मोनसिगोन गोजोन्थों